जों दाउदै गला नङा BPF राजखान्थि हानजायासो दाउदै गला आरो दाउदै गला राजखान्थि हानजाजों जों गैया। खुलुमबाय स्टोरी दं आङो राकेश रामसियारि। बे समाव गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि मोनसे गोख्रों बाथ्रा बे समाव गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे BPF राजखान्थि हानजायासो दाउदै गला होननानै बाथ्रा बुंथिदों गहपुर हालामनि आलुपारा गामिनि रायजो राजाफोरा गोख्रों बाथ्राजों फिननाय होदों जे बे समाव अजद होदोंमोन जे UPPL राजखान्थि हानजा बे UPPL राजखान्थि हानजाया दाउदै गला होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बे दाउदै गला बाथ्राखौ बिथांमोना रोखायै खेंफोरथि होदों जे बे समाव UPPL राजखान्थि हानजाया दाउदै गला नाङा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव BPF राजखान्थि हानजानि जे MCLA प्रेस मोसाहारिया गुबुन गुबुन जायगायाव गहपुरनि गुबुन गुबुन जायगायाव बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय बाहागो लाहैदोंमोन आरो बाहागो लानानै गोनां खायसे गोख्रों बाथ्राजों अजद होदोंमोन। रायजो राजाफोरा गहपुर हालामनि रायजो राजाफोरा जोंजों दं। गहपुर हालामनि रायजो राजाफोरा बे समाव जोबोदनो BPF राजखान्थि हानजाखौ अनसायना लादों आरो गुबुन फारसेजों बे समाव गोख्रों गाग्लोबथाय होदोंमोन जे UPPL राजखान्थि हानजाया मोनसे दाउदै गला राजखान्थि हानजा होननानै अजद खालामदोंमोन जे UPPL राजखान्थि हानजाया गोबां खामानि मावनायाव फेलें जादों होननानै अजद होदोंमोन आरो बे अजदखौ लानानै बे समाव UPPL राजखान्थि हानजानि आइजो गांखंनि गहपुर जिल्ला UPPL आइजो गांखंनि नेहाथारि बिथाङा गोख्रों अजद खालामदों जे जों दाउदै गला नङा BPF राजखान्थि हानजायासो बे समाव दाउदै गला होननानै रोखा बाथ्राखौ बुंथिदों आरो बे समाव आलुपारानि रायजो राजाफोरा गासैबो बे समाव BPF राजखान्थि हानजाखौ मदद होबाय होननानै अजद होदोंमोन आरो बे अजद होनाया नंखाय होननानै बाथ्रा बुंथिदों जे आलुपारानि साफा सानै सुबुंफोरासो साफा सानै बे समाव रायजोनि सोद्रोमाफोरासो BPF राजखान्थि हानजानि मेलाव बाहागो लादोंमोन नाथाय बे समाव गासैबो रायजो राजाफोरानो बे हाबाफारियाव बाहागो लायाखै होननानै खेंफोरथि होदों। आलुपारा गामिनि आइजोफोरा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे हाबाफारियाव गुबुन गुबुन जायगानिफ्रायसो गारि लाबोनानै बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों नाथाय बे आलुपारा होननाय जे गामि बे गामिनि रायजो राजाफोरा गासैबो जे BPF राजखान्थि हानजानि जे फोसावदिं हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लायाखै होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथांमोना रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव गहपुर हालामनि रायजो राजाफोरा 100% UPPL राजखान्थि हानजाजों दं होननानै रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव गहपुर हालामनि आरो आलुपारानि रायजो राजाफोरा UPPL राजखान्थि हानजाजोंसो दं होननानै बाथ्रा बुंथिदों मानोना गोलाव सम जे BTR गोजोन गोरोबथा आरो बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंसो बे समाव गहपुर हालामनि रायजो राजाफोरा BTR आव हाबनो मोनदों नाथाय थांनाय गोलाव सम गोबां गोलाव बोसोर जे BPF राजखान्थि हानजाया सोरखाराव दंमोन पावाराव दंमोन नाथाय बिथांमोना बै समाव जोंखौ खौरां लाफैयाखैमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां UPPL राजखान्थि हानजानि गहपुर हालामनि बा गहपुर जिल्ला UPPL राजखान्थि हानजानि आइजो गांखंनि सासे दैदेनगिरिया गोख्रों अजद होदों। बे समाव नोंथांमोननो बिथांनि जे बे बाइटखौ नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों। गिबियावनो आं खुलुमग्रोनाय थाबाय जोंनि निउस बुथुमगिरि नोंथांमोननिसिम। दिनै जि खोथा जोंनाव नोंथांमोना सोंदों बे खोथाया 100% नंखाय। मानो होनब्ला जोङो दिनै बिसोरखौ नुनानै मोनदों खोब गुबुन जायगानिफ्राय लानानै फैनानैसो दिनै मोनसे मिटिं गेदारिं खालामफैदो। बेथ' बहुद नंखाय खोथाखौ बिसोरो दिनै जोंनि सेराव बुंदों बेखौ जों खोनानानै खोब दुखु मोनदों। दुखु मोननायनि गेजेरजों जोङो दिनै उल्थाफिन बिसोरनि थाखाय जों बेबायदि खामानिखौ मावफिननो गोनां जाहैबाय। दिनै जोंनि गोरबोआ गाबखांदों दिनै मोनसे आलुपारा गामिखौ बिसोरो मुं लानानै दिनै मोनसे गाज्रि माबायाव दोननाय जाहैबाय। मानो होनबा बे खोथाया 100% नंखाय। जों दिनै बिसोरखौ नंखाय होननानैनो बुङो आरो दिनै आं बिसोरखौ जोंनि BPF दलनि हानजानिफ्राय आंखौ लिडारफोरा सम कल खालामहरो सम बिथांमोननि गोसोआ जे मोनसे रायजो एबा गामिखौ मोजाङाव लाबोगोन आं बेखौ मालाबाबो फोथायनाय गैया। बिथांमोना आंखौ बुंहरो जे कलनि जुगेदे दिनै नों बाजै मोनसे पार्टियाव ओंखारबा मोनसे जि नोंहा माबा जागोन बेखौ नायनानैसो ओंखारनांगौ। नों बेबायदि ओंखारनाया नोंखौ आं मोजां मोनासै। मानो होनब्ला
फैसानि थाखायसो मानसि ओंखारनांगौ होनना बिसोरनि दैदेनगिरिफोरा बुंदों बेखौ आं खोब दुखु मोनदों खिन्थु आंनि गोसोआव आं लानानै थादों बेखौ गावसिनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरानो बुंदों आंनि सिगाङाव आंखौ साथाम साब्रै कल खालामो सम सम बिथांमोना आंखौ लांनो सिस्टेमै बरायनाय सिस्टेमै जाहाथे नोंसोरो बिनिफ्राय फैनानै जोंजों फैफागोन नामा बिदि साननानैबो बिसोर आंखौ गोथाव मिलौदो गारांजों बुंहरो नाथाय जोंबो बेयाव गोजावग्रा नङा दिनै जों हारिनि मोननांगौ मोन्थाय जोंनि थामोन्था जोंनि नांगौ जिथु जोंनि बिटिआर सरकारा जोंनो मावनानै होदों जोंनि प्रमद बर' सारा बे मोन्थायफोरखौ जों मोनफुंनो थाखाय जोंनि आइजोफोरखौ दिनै खौसेथिनि थुबुलाव लानानै बा जोंनि गासैबो जोंनि UPPL दोलखौ जों खौसे लानानै जों गोख्रों हाबा मावनो होननानै ओंखारदों नाथाय बिथांमोना दिनै जिबायदि फैनानै आलुफारायाव बेबायदि खोथाखौ बुंफैदों बेखौ जोङो एक्सेप्ट खालामाखै बिथांमोना माने बेखौ मोनसे भुवा हिसाबैसो फोसावदों बेयो मालाबाबो नङा मानो होनब्ला बिथांमोना आलुफारानि मानसियानो गैया बाव आं खाथियावनो दंफैयोमोन आं सासे डिस्ट्रिक्टनि नेहाथारि हिसाबै आं बेयाव दंफैयोमोन गोनां खामानिनि थाखाय आं नुदों बेयाव गुबुन गुबुन जायगानि मेम्बारफोरासो बाव एटेन्ड जानायखौ आं नुनो मोनदों बे मालाबाबो नंखाय बे मोनसे जुक्ति होननानै आं मालाबाबो साना दिनै जोङो 100% UPPL आवनो दंजोबो होननानैसो आं फोरमायो मानो होनबा गफुरा दिनै खौसेथियाव दं जोंनि गफुर हालामनि गासैबो रायजो राजायानो दिनै जाय मेलेमजिबि बिसोरो जोंजोंनो दं जाय थौले मेलेमनि माने मेलेमाव सानस'नो हायै बिसोर खालि रां थाखा फैसाखौ साननानैनो बिसोरो BPF दलाव थांदों जाय जुदि मेलेमजिबि नि मानसि बिसोरो जों UPPL दलावनो दं आरो जायखिनिखौ जों BPF दलाव नुदों बिसोरनि मेलेमाव माने थौले मेलेम दं माने हारिनि सान्थौ बिस्रा गैया बिस्रा रां थाखा फैसानि मोनसे लुबैनायजोंसो थांदों होननानै आं सानो आरो दा सासे आइजोआ बुंदोंमोन जे आलुफारानि जेसेबां रायजो राजाफोरा माइ गायनायखौनो दोनथ'लायनानै बेथ' नंखायथार दैयानो गैया अखायानो गैया दिनै मायाव माइ गायखो बेथ' 100% नंखाय बे खोथायाथ' नंखायथार बेखौ जों मालाबाबो फोथायनानै लाया जों आलुफारायाव हाबनायनि अनगायैबो जोङो फुराना गबसारगुरियावबो हाबदों होननानै जों मिथिनो मोन्दोंमोन मा बुंगोन फुराना गबसारगुरियावबोथ' जोंनि नुनायाव बेबायदि जेबो माबा गैया गुबुननि मानसिखौ बिसोरो गोबां गारि लाना फैनानै गेदारिं खालामफैदों आरो बेयाव बिदि मिटिं मेल खुंफैदों बे मालाबाबो सैथो नङा आरो बेसेबांसो मानसिया थुबुर जादों बायदि जों बेयाव खोब जादोंबा जोङो गामिनि हिसाबै जेनेबा मोनसे गामिनि हिसाबै माने गोबां गामिनि होननानैसो बुंनांगोन आलुफारा गबसारगुरि बायदि रोखोमनि आरो गुबुननि लाना फैनानै बिसोरो माने खोब जादों 30-40सो बायदि नुदों आं बिसोरनि नुनायाव एसेबां मानसि गैया मानो होनब्ला ओरै बिक्रमपुर गामिनिफ्रायबो एसे थांदों मिक्स आरो खोब गोबां गामिनिफ्राय खिन्थु गंसेल' आलुफारा गामिखौल' बिसोर बिथांमोना थांखिदों बे खिन्थु नंखाय आरो आफादखौ दंफायो होननानै बुंदों गावसोरजों फरायसा आफाद बा गुबुन आफादखौ गावसोरजों फैफादों एबा दंफायो होननानै बुंदों मा बुङो बे फरायसा आफादखौ दंफायो होनना जाय बुंदों बेहा मेलेमाव एसेबो साननाय गैया मानो होनबा बेहा साननो हानाय मानसियानो नङा बियो मानो होनबा बे मानसिखौ सोरबा सासे बिसोरनिनो दैदेनगिरिया थुनायावसो बे बुंनो गोनां जादों बेहा बेखौ साननो हानायबो गोहो गैया होननानैसो आं सानो मानो होनबा बर' फरायसा आफादा दिनै माबा मोनसे राजखान्थिजों जे हेफाजाब होगोन बे मालाबाबो नङा मानो होनब्ला जाय जुक्ति बेजों एसे थुलुंगाखौ होफानांगौआ बिसोरनि मोनसे माबा हिसाबै बिसोरो सम सम UPPL आव खोथाफोरखौ बुंहरनो गोनां जायो दिनै जोंनि हाफोरनि मोन्थायफोरखौ लानानै बा जोंनि थामोन्थाखौ लानानै बिथांमोना फंसे फंनै जोंजों सापर्ट होदों खिन्थु बर' फरायसा आफादा दे राजखान्थिजों हेफाजाब होदों बे मालाबाबो नङा बेखौ नंखाय सासे सुबुङा एबा सासे आइजोआ बुंबावदों जे जेब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार दंमोन बिथांमोननि जि बिथोन बायदिनो आउट अफ BTR आवहाय बिथांमोननि बिथोन बायदिनो थफ्ला बोनना लाबोनानै दिनैसिमबो बिदिनो रोखायै दंजोबो गासिबो BPF आवनो दंजोबो होननानै बुंदों बेनि सायाव मा बुंगोन बेथ' 100% नंखाय बेथ' रोखा नङा मानो होनबा जों 17 बोसोर हाग्रामा सारखौ जोङो सरकार खुंनायखौ नुदों दानायखौ नुदों नाथाय बिथांनि बुंनाय भइस बिथांनि बुंनाय बाथ्रा बेयाव जोंहा इसेबो मिलौदो बा इसेबो गफबनो जों गोसो गैया मानो होनबा बिथांनि बुंनाय भइसफोरखौनो जों इसेबो साबजानाय मोना होननानैसो आं बुङो मानो होनबा बिथाङा दिनै गहपुराव BTR जादों बा जायैनि सिगांनो बिथाङा जोंखौ रायजो बर' समाजनि रायजो सासे दैदेनगिरिमोन नाथाय दिनैसिम जों बिथांखौ नुना मोनाखै सोरबा नुदोंब्लाबो नुदों आं नाथाय नुना मोनाखै बिथांखौ दिनै गहपुराव जे बिथाङा फैनानै जों बर' समाजखौ बा गोबां दुखु खैफोदाव गफबना थानाय बर' समाजखौ बिथाङा फैनानै जे अनसायफैदों आं बेखौ नुवाखै नाथाय जोंनि प्रमद सारा खननै खनथाम फैबाय जोंनि गहपुरनि जोंनि हाल सालखौ बिथांमोना सोंफैयो बिनि थाखाय जों प्रमद सारखौ रोजा रोजा साबायखर बावो नाथाय आं हाग्रामा सारखौ साबायखर बावनो आंहा गोसो जाया मानो होनबा बिथाङा जोंनि दुखु खस्थ'खौ इसेबो बिजिरहरा खालि गावनि BTRनि फारसे बा गावनि जायगायावल' बिथाङा एसे नायो बेखौसो जों नुना मोन्दों जोंखौ खिन्थु बिमा गदायनि फिसा महरैसो जोंनि गहपुर हालामखौ बिथाङा नायो बेखौ आं माने जुक्ति होननानैसो बिथांनि फारसे आं बुंनो सानो बिथाङा जोंखौ माने एसेबो नाया आरो नायफिना नोंथाङा सासे आइजो गांखंनि जानानै दा
गहपुराव जे बिटिआर सासन जाबाय गोबां गामियानो दा बेयाव गहपुरनि रायजो राजाखौ नोंथाङा मा खावलायगोन दा आं गहपुरनि रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो जोंनि जाय बिटिआर सरकार प्रमद बर' सारा जोंखौ जिबायदि मोनथायाव जोंखौ दिनै दोनहरनो नागिरदों दिनै 6 सिडुलसिम फैनायनि लामाखौ जों नुखाबाय मानो होनब्ला बिनि थाखायनो आं गामिनि जोंनि गहपुर हालामनि रायजो राजाखौ बेखौनो बुंनो सानो जोंनि थामोनथाखौ नायनानै बा जोंनि मोननांगौ मोनथायफोरखौ जों लाफुंजोबनो थाखाय जोङो UPPL दलावनो खौसेयै बे खेबाव भटखौ होनानै जों देरहासार खालामनानै जोंनि बै आद्रा थाबोनाय मोनथायफोरखौ मोनफुंजोबनो थाखाय जों नाजादों आरो जोङो आइजो गांखंनि जानानै जोङो खोब गोसो होनानै नाजागोन स्ट्रं भाबै आरो जों मोनफ्रोमबो गामियावबो दिनै हाबनानै सोंबोबाय नायबोबाय मेल मिटिं खुंबोबाय 100% जों मोनगासिनो नाथाय 20 सनाव जोंनि बे 2 नं बिक्रमपुरावनो बै समाव बैसागु बोथोरमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोसानो होननानै ओंखारबोनायाव ट्रेक्टरा जेला बेलथायनानै ओरैबायदि गाज्रि जखम जायो माने सानैयाथ' जायगायावनो रोंसारि जाखायो आरो माखासेयाथ' हानि जानानै थाबाय बै समाव सासे हाग्रामा सारा जोंनिनो दैदेनगिरि हिसाबै बर' समाजनि जानानै गसंथादोंमोन जोंनिनो सासे खुन्था महरै नाथाय बै समाव बिथाङा जोंखौ मानो नायसनफैयाखैमोन नाथाय जोंनि UPPL दलनि दावबायसा सारासो फैनानै बे जायगाखौ फैनानै नायफैनानै एसेबाबो जोंनि फारसे अननायखौ जोंनो दैथायहरनायनि थाखाय जों दावबायसा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावो नाथाय जों हाग्रामा सारखौ मा होननानै बुंगोन जोंहा माने बेखौ बुंनो थाखाय खोथायानो गैया मानो होनबा सारनि फारसे जों साबायखर बावनो गोनां जोंहा खोथायानो गैया सारा जोंखौ एसेबो माने मोजां नोजोरजों नाया होननानैसो जों साननानै लायो UPPL दोलोखौहाय दावदै गला दोलो होननानै बुङो दा थारै दावदै गला दोलोआ अबे मोनसे दोलो दावदै गला दलखौथ' जोङो बिथांमोनखौसो नुयो BPF दलासो मानो होनबा जोंथ' मालाबाबो दावदै गलायाव जों थाङा दावदै गलाया गावसोरनि मेलेमानो दावदै गला बिसोरनि मेलेमासो बेबायदि रावखौबो बाहायो जों नाथाय दावदै गला होननानै जोंनि UPPL दलखौ जों मालाबाबो साना जाय बिथांमोना जोंजों दिनै नांदों बे बिथांमोनाबो खोब साननो हनो मेलेमजिबि गोरों मानसिफ्रासो जोंनि दलाव दङ बेखायनो आं गावसोरनि दलखौसो आं दावदै गला होननानै आं बुङो आरो BPF दलखौसो आं दावदै गला होननानै साननानैबो लायो जों आइजो गांखंनि जानानै